गोजोन्थों गुड मर्निं एभ्रिवान नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव आङो लाबोनो सानदों जोंनि बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै बुंदों गाव बिटिसियावहाय शिफ्ट जानो फैयाखै होननानै। बिथाङा जोबोद मिसा खोथा बुंनो हायो आरो बिथांनिख्रुइ देरसिन बेफारि आरो दालाल मानसि गैया होननानै जोङो बुंनो हायो। मानो होनोब्ला बिनो गासैबो फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ बिथाङानो साइन होनानै लाबोदों आरो दिनै रन्जन दैमारि सारखौहाय जेलाव सोनानै दिनै शिफ्ट जादों। बे मिसा खोथा नंगौना नङा? नोंथांमोनहा बिथांनि जे बाथ्राखौ खोनासङोब्ला जोखांनाय बायदि मोनगोन। आंनि गोरबोआव बिथांनि बाथ्राफोरखौ खोनासंब्लानो जोखांनाय मोनो, जायनि फलाव आङो दिनै इउपिपिएल हान्जाखौ नागारनानै दिनै जोंनि बिटिसियावहाय आम आदमि पार्टिखौ लाबोनो गोनां जानाया। दिनै जाय मानसिफोरजोंहाय सिगनेटरि हिसाबै रन्जन दैमारि सारखौ बख'नानै बेनो खाबु होनांगौमोन, नाथाय बेखौ थ्रोब सोनायनि गेजेरजोंहाय दिनै शिफ्ट जाफैदों आरो दिनै दिनै ससियेल मिडियानि गेजेराव बुंदों सोर शिफ्ट जागोन सोर शिफ्ट जाया बिनि जेबो खोथा गैया। दा बिथाङा जेनगोनखौ नुहुरखाबाय। नेक्स्टआव जुदि नैबे रन्जन दैमारि सार गैयाब्लाबो नैबे हाग्रामा महिलारि बिथाङा शिफ्ट जाफैगोनखौ बिथाङा नुहुरदों, जायनि फलावहाय आरो दिनै नब सरनियाखौबो नुदों, जायनि फलाव गावसिनि राजनितिकनि केरियारा थांगासिनो दङ आरो हाग्रामा महिलारिजों थानानै दिनै माबा मोनसे जागोन नामा बिथांमोनहा सानदों। नाथाय हाग्रामा महिलारिखौ दिनै सिन्था धारना खालामनाया मोजां। बिथाङाबो सासे बोरायबाय आरो बिथांनि गासै वार्कारफ्राबो बोरायबाय। बिथांमोनजों मोनसे ससियेल बा नैबे जोंनि आनसलिक पार्टि हिसाबै बर'फोरनि गेजेरावहाय दङ हिसाबै इउपिपिएल आरो बिपिएफ, नाथाय बिथांमोनहा दिनैहाय मोनसेबो जे गावनि ट्राइबेलनि थाखाय आरो गावनि बर'फोरनि थाखाय मोनसेबो खामानिखौ मावनो हायाखै। नाथाय जोंनि दिल्ली सरकार आरो पान्जाब सरकारखौ नाय, कारेन्ट फ्रि, दै फ्रि, फरायनाय फ्रि, मेडिकेल फ्रि गासैखौबो हानो हायो, जायनि फलाव आङो दिनै बिटिसियावहाय आम आदमि पार्टिखौ लाबोदों। प्रमद बर' बायदि मिसलिया खोथा बुंग्रा प्रिथिबियाव गैया आरो थगायसुला मानसि गैया होननानै आङो बुङो। रायजो राजाफोर, दिनै बिथाङा बुंदों शिफ्ट जानायनि जेबो माबा गैया, मिजिं आरो थांखि गैया। दिनै रन्जन दैमारि सारखौ जेलाव थ्रोब हाइनान्स आरो नन हाइनान्सआव लागायनानै मा जाखो बेलाय? बेनो जाहैबाय शिफ्ट जानो गोसो गैयिया। नोंथांमोनहा गाव स्टाडि खालामनानै नुदों आरो बिथाङा माबायदि बाथ्रा बुंदों नोंथांमोनहा खोनासंनायनि गेजेरजोंहाय कमेन्ट खालामहर। उइदाउट स्क्रिप्ट नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांजोब। आङो दिनै हाग्रामा महिलारि बिथांनिबो सापर्टार नङा आरो सोरबा इउपिपिएलनि सापर्टारबो नङा, सोरबा बिजेपिनिबो नङा। रायजो राजाफोर, आङो दिनै आम आदमि पार्टिनि आं हारसिङैनो ब्रेन्ड रायजो राजाफोरखौ लानानै, रायजो राजाफोर नोंथांमोनहा नायदो प्रमद बर'आ बिसिबां मिसलिया रायजो राजाफोरनि सिगाङावहाय इमसनेल ब्लेकमेल खालामनानै राजनितिक सालायनो आरो सासन खालामनो सानगासिनो दङ। खामानिखौथ' मोनसेबो साक्सेसफुल मावनो हाखाया। जेसेबां मावो बिनिख्रुइ बिथाङा डाबल ट्रिपल गुन 4 गुन 100 गुन बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनो। नोंथाङा मोनहा खोनासंनानै नायलांदो बिथाङा मा बाथ्रा बुंदों। চাওক, বহুতে বহুত কথা ক'ব, কিন্তু নিজৰ নিজৰ এজেণ্ডা আছে। সকলোৰে এজেণ্ডাই কাম কৰিব। ইউপিপিএলৰ এজেণ্ডা কি আছিলে? 2015 চনত ইউপিপিএলক ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াই যেতিয়া জন্ম দিছিলে, তেতিয়া বিটিআৰ অঞ্চলত মানুহবিলাকে থাকিবলৈ পৰা পৰিৱেশ নাই বুলি বহুতে এৰি এৰি গৈছিলে। তেতিয়া হত্যা, হিংসা, বিভিন্ন পৰিৱেশ বিটিআৰ অঞ্চলটোত মানে জুৰুলা কৰি পেলাইছিলে আৰু মানুহৰ মুখত হাঁহি নাইকিয়া হৈছিলে। তেতিয়া ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াই এটা ৰাজনৈতিক সংগ্ৰাম আৰম্ভ কৰিলে। তাত আমিও যোগদান কৰিলোঁ আৰু 2020ত শান্তি চুক্তি হোৱাৰ পিছত আজি ইউপিপিএলৰ চৰকাৰ আহিছে, ইউপিপিএল বিজেপিৰ চৰকাৰ, আৰু ইয়াত মানুহৰ মুখলৈ হাঁহি ঘূৰি আহিছে। এতিয়া বহুতে বহুত কথা ক'ব, কিন্তু আজিৰ পৰা 5, 10, 15, 20 বছৰত ঘূৰি যাওক, তাৰপিছত বহুত কথাটো কওক। গতিকে আজি কোনে চিফ হ'ব, কোনে চিএম হ'ব, কোনে ইএম হ'ব, সেইটো ডাঙৰ কথা নহয়। কোনে বিটিআৰৰ 35 লাখ জনসাধাৰণক মৰম কৰিব, কোনে বিশ্বাসত ল'ব, কোনে সন্মান কৰিব, ইয়াৰ সমন্বয় আৰু শান্তিৰ কাৰণে কোনে কাম কৰিব, সেইটোহে প্ৰশ্ন কৰক। আৰু মোৰ কথা বেলেগ একো নাই। মই চিফ হোৱাটো ডাঙৰ কথা নহয়। চিফ হোৱাটো মই মাৰ পৰা পেটৰ পৰা জন্ম পোৱাৰ পৰাই মই ভাবি অহা নাই যে মই চিফ হ'ম। সমাজৰ কাম কৰিলোঁ 32 বছৰ।
তাৰপিছত এতিয়া এটা সমাজে দায়িত্ব দিছে, সেইটো দায়িত্ব মই লৈছোঁ। আৰু মোৰ তেজত বা মোৰ তেনেকুৱা চিন্তাবিলাক আহিব দিয়া নাই যে চিফ হ'বই লাগিব। এইটো দলে সিদ্ধান্ত কৰিব, নিজৰ নিজৰ দলে সিদ্ধান্ত কৰিব। গতিকে কোনে কি এজেণ্ডা আছে এইটো নিজে নিজে ৰাখক, ৰাইজে ঠিক কৰিব। কিন্তু বিটিআৰ অঞ্চলত যিহেতু যোৱা 30-40 বছৰত ইমান বেয়া পৰিৱেশ আছিলে, এই পৰিৱেশটো ঘূৰাই আনাত প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া, গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়া আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া ডাইৰেক্টলি ইয়াত মানে বহুতখিনি চেষ্টা কৰি পেলাই আৰু আমাৰ যিটো সংগ্ৰামীসকল আছিলে এই পৰিৱেশটো আজি আহিছে। গতিকে মোৰ একদম প্ৰাইম সবচে ডাঙৰ এজেণ্ডাই হৈছে বিটিআৰ অঞ্চলত অনাগত দিনত পুনৰ অশান্তি, গোষ্ঠীগত সংঘৰ্ষ বা জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত যিটো সমন্বয় ঘূৰি আহিছে, এইটো কোনোবা ধ্বংস কৰিব বিচাৰিলে এইটো কেতিয়াও দিয়া নহ'ব। ইয়াৰ কাৰণে আমি কাম কৰি যাম।